खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि धेमाजि जिल्ला जनाय हालामनि गेजेराव थानाय गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनाय सिलिखागुरि गामियावबो सेभेन स्टार क्लाब आरो सिलिखागुरि गामिनि लाइमोन आफादनि बानजायनायाव 4 साननि हारिमुआरि मावबादा जेरै मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय हारिमुआरि मावबादाखौ दिनै 5 एप्रिलनिफ्राय लानानै 8 एप्रिलसिम 4 साननि थाखाय लानाय जाबाय। दिनैनि गिबि जागायनायाव आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि फुलेश्वरी दैमारि बिथांजोआ बाहागो लानानै बेखेवनानै होयो। मख'जाथावदि जनाय हालामनि जाखांफुनाय लाइमोन समाज सिबियारि अबिनाश नार्जारी बिथाङा हेफाजाब होबोनायाव थांनाय 3 बोसोरनिफ्राय सेभेन स्टार क्लाबनि बानजायनायाव हारिमु सोलोंथाइ ओनसोलनि समाजनि सायाव खामानि मावबोनाय बायदि देग्लायबो बोथोर सफैनायजों लोगोसे बैसागु बोथोरनि सिगां हारिमुआरि मावबादाखौ लाबोदों। थिग बेबादिनो फिन 4 साननि थाखाय सिलिखागुरि गामियावबो दिनैनिफ्राय जागायबाय। गिबियावनो जोंनि खौरां बुथुम फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिग्रोबाय। लोगोसे दिनै 5 एप्रिल बे 5 एप्रिलाव सिलिखागुरि गेलेग्रा फोथाराव मोनसे हारिमुआरि जोबोद गोनांथि मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय सेभेन स्टार क्लाब मोनसे दानानै दोननाय दङमोन। बे सेभेन स्टार क्लाबखौ आं मिथिनाय बादिबा मुस्रि अबिनाश नार्जारी फंबाया दादों होननानै आं मिथिनो हायो। बिथाङा दा समाज सिबियारि सासे जौगाफुनाय जोंनि बे जनाय दख'रानि सासे गोरों सासे मोजां गोसोनि मानसि होननानै जों मिथिनो मोनदों। लोगोसे बे सेभेन स्टारनि बानजायनायाव सिलिखागुरि गेलेग्रा फोथाराव सानबानि हाबाफारि लानानै मोनसे मावबादा लानाय जादों। मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय। बे मावबादायाव जोंनिनो सिलिखागुरिनि खाथि खाला थानाय 3 गामिनि गासै लाइमोनफ्रा सोलोंनो थाखाय बिथांमोना थाग थियारि जानानै फैदों आरो बे सोलोंबादाखौ मावफुंनानै होनो थाखाय बिथांमोना सेभेन स्टारानो लेंनानै लाबोनाय सानै फोरोंगिरि जेरै धीराज रामसियारि आरो गुनेश्वर नार्जारी फंबाय सानैखौ लिंनानै लाबोनाय जादों। दिनैसिम जोंनि जनाय दख'रायाव 3 बोसोराव आगान सुरबाय। बिथांमोनखौनो लेंनानै जोंनि बे सेभेन स्टार बिथांमोनानो बानजायनानै बिथांमोनखौ खामानि मावहोगासिनो दङ आरो बे खामानि मावनायाव जोंनि बे जनाय दख'रानि गामि गासिबो गामियावनो मावबादा लानाय जादों। सम लायै लायै अक्ट' सोलाय बबेबायाव सानबानि थाखाय, बबेबायाव सानथामनि थाखाय, बबेबा सानब्रैनि थाखाय बे मावबादाखौ बिथांमोनानो मावफुंनानै होनाय जादों। आंनिफ्राय आं सासे फोरोंगिरि हिसाबै बा सासे बेखेवगिरि हिसाबै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम गाहाम साबायखर जासिनाय जाबाय। लोगोसे फैगौ समफ्राव जोंनि बर' हारिनि भबिसत दामनाय देनाय बेफोर गासिबो मोजाङै जाफुंसार जानो हागोन। जेरावबो गेजेन जानाय नङा जोंनि बर' हारिया, आं बेखौनो आसा खालामबाय। बेखिनिखौनो बुंनानै आं माबायदि आसा खालामदों नैबे सोलोंनायनि गेजेरजोंबो गथ' फंबाय बिनानावमोना जाफुंसारगोनखौ सोलोंथाइनि अनगायैबो नैबे हारिमु बिथिङावबो जाफुंसारनायखौ माबायदि आसा खालामदों नैबे सोलोंनायनि गेजेरजों? आंनि आसा खालामनाया जाहैबाय बे सोलोंथाइनि गेजेरजों दा जोङो लेखाल' फरायनानै मोनसे सोलोंथाइखौ मोनजोबदों होननानै जों साननो हाया। लेखा फरायनायजों लोगोसे जोंहा माखासे लोगोआव थांफानाय सोलोंथाइ थायो। थिग बेबादिनो मोसानायाबो मोनसे जोंनि कारिकुलाम जेनेबा फरायनायजों थांफानाय मोनसे हाबाफारि। दा बे हाबाफारिखौ जेरै बेसेन नाङाजासेनो सोलोंनो हादों, बे बेसेन नाङाजासेनो सोलोंनाय हाबाफारिखौ जोंनि बे हालामनि गथ'फ्रा मोजाङै सोलोंनानै गोसो होनानै सोलोंगोन आरो बे सोलोंनायनि गेजेरजों गावबा गाव साफा सासे मोसानो गोरों बा दामनो गोरों साफा ओंखारगोन होननानै आं आसा फारिनाय जाबाय। गोजोन्थों।